आङो दुर्गा दास बर'खौसो खावलायनो लुगैयो जे दा जेरावबो नांगोलनि जुग गैला, नांगोला सोलिला, नांगोलजों रावबो हालेबो हेवला, न'खर न'खर मोसौबो गैला। दा मानसिफ्रा नांगोलफोरखौ साजायनानैसो दोनो। आंनि न'आवनो नांगोलखौ आङो एकदमबारे दिन्दां खादावनानैसो दोनदों। गतिके दुर्गा दास बिथाङाबो फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैनांगौ। जोंना जाथारबाय बिथांमोननि जे ट्रेननि दाब्बाया जेरै माने थाव गैया बिदिसो जाना दङ, बिसोरनिया खर'आनो गैला। खुलुमबाय। दाखालि बयो दुर्गा दास बर' BPFनि बिजाथि, दरं उदालगुरिनि BPFनि बिजाथि बिथाङा जोंनि ट्रेक्टरखौ जे BJPनि थावजोंसो सोलिगासिनो होननानै बुंबाय थादों। बिनि सायाव आङो बिथांखौ बुंनो सानदों जे दा BPFआ एकदमबारे अबस्था गैयै माबायाव दङ, दा एकदमबारे दुरबल जाथारबाय। बिथांमोननि जे ट्रेननि दाब्बाया जेरै माने थाव गैया बिदिसो जाना दङ, बिसोरनिया खर'आनो गैला। ओंखायनो उनथिंनि दाब्बाफोराबो खारा खारा जाबाय। गतिके बिथाङाबो जोंनि UPPL दोलोआव जगदान खालामफैनांगौ। आं मानगोनां हाग्रामा सारखौ खावलायनो लुगैयो। बिथांमोना ओरैनो नुबुल थुबुल केम्पिं खालामनानै थाखा फैसाफोरखौ खरसा खालामलाबायालासिनो जोंनि UPPL आव फैनानै जगदान खालामफैनांगौ। आरो जोंहा क'क्राझाराव जोंहा जयन्त बसुमतारी बिथां दङ, जों बर' हिसाबै सासे बिजाथि होदों, बिथांखौ देरहासार होनांगौ। आरो खाम्फा बरग'यारि बिथाङा गोदो 15 बोसोर BPF मावबोबाय। 15 बोसोर BPF मावनायाव बिथाङा डिपुटि चिफ हिसाबै दङमोन। खिन्थु डिपुटि चिफ हिसाबै बिथाङा बर' रायजो राजानि बा BTCनि खुनु मोजां मोनसे डेभेलपमेन्टेल बा मोजां खामानियाव बेहा बिहोम गैया। दुर्गा दास बर'आ बिथाङा जिथु खोथा बुंदों जे जोंनि UPPLनि ट्रेक्टरा जे BJPनि थावजों सोलिगासिनो, बिथाङा आङो दुर्गा दास बर'खौसो खावलायनो लुगैयो जे दा जेरावबो नांगोलनि जुग गैला, नांगोला सोलिला, नांगोलजों रावबो हालेबो हेवला, न'खर न'खर मोसौबो गैला। दा मानसिफ्रा नांगोलफोरखौ साजायनानैसो दोनो। आंनि न'आवनो नांगोलखौ आङो एकदमबारे दिन्दां खादावनानैसो दोनदों। गतिके दुर्गा दास बिथाङाबो फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैनांगौ। जोंना दरं उदालगुरियाव BJP आरो UPPLनि बिजाथि दिलीप सयखिया दाङ'रिया दङ। आरो लोगोसे जोंहा क'क्राझाराव जोंनिया जयन्त बसुमतारी सार दङ। जोंहाथ' देरहानाया 100% रोखा। गतिके आङो BPFनि गासैबो मावथि हान्जा बिथांमोनखौ खावलायनो लुगैयो, दुर्गा दासखौबो खावलायनो लुगैयो, नोंथांमोनाबो फैनानै जोंनि बिजाथि देरहाखानायखौ जगदान खालामफैनांगौ। आरो लोगोसे नोंथांमोना थाखा फैसा नांला बंसा ओरैनो गारलाबायनायखौ जाहाथे गारालासिनो सेभ खालामनो हायो, बेखौनो आं खावलायो बिथांमोनखौ। जोंनाथ' क'क्राझाराव देरहानाया रोखा जाना दङ। थांनाय 10 बोसोराव नबकरनिया बिथांखौनो फेजेननो हायाखै BPFआ। दा दिनै सरकार गैयावलाय बिथांमोना मा खालामनो हानो? गतिके आङो BPFनि मान गोनां खाम्फा बरग'यारि बिथांखौ खावलायनो लुगैयो, जोंजों डाइरेक्ट जोंजों हेफाजाब होफैनांगौ। थांनाय 15 बोसोर मानगोनां खाम्फा बरग'यारि बिथाङा डिपुटि चिफ हिसाबै जानानै दङमोन। नाथाय थांनाय जिथु जोंनि BTC बिसायख'थियाव बिथाङा जेननानै जिथु मान मर्यादाखौ फोजोबनानै लाबाय, बेखौ फोजोबनानै लाखांनायनि उनाव एबारबो आरो MP बिसायख'थियाव गेलेबावनानै बिथाङा जिखिनि मान मर्यादा दङमोन बेखौ फोजोबना लानो नाङाथों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो मुं थिसनहैदो।